बिटिसिनि भबिष्यतखौ नायनानै बिनि दानि बोहैनाय राजनितिनि ट्रेन्ड आरो फैगौ दिनाव जानो थांनाय राजनितिनि ट्रेन्डखौ नायनानै आं सासे राजनितिनि मानसि आङो रायजो राजाफोरनि खामानि मावनो लुबैयो आरो बिटिसिनि समग्र जाति गस्थिखौ राजनैतिक भाबै आङो ज' खालामनो लुबैयो आरो स्पेसियेलि बर'फोरखौ आङो खौसे जाजानो लुबैयो दा बेनि थाखाय आं जथेस्थ' खामानि मावबोदोंमोन आरो गोबां खारनाव बेखौ सफल खालामनो हायाखै मावफुंनो हायाखै आंल' नङा इउपिपिएलनियानो जा बा बिपिएफनियानो जा गोबां गोजौ सारिनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन नाथाय दिनैसिम जायाखै दिनै नङा गाबोन नङा जोङो खौसे जाथारनांगोन आरो खौसे नङाब्ला जोंनि हारिया थावरिनानै थानाय नङा आरो बिटिसिनि समग्र जाति गस्थिफोरनि जि लुबैनाय बिसोरनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हाया खारन जोङो जेरैहाय जोंनि भाषाखौ मोजां मोनो जोंनि कला कृष्टिखौ फोथांनानै लाखिनो लुबैयो गुबुन हारिफोर जेरैहाय जोंनि खाथियाव थानाय मुस्लिम मानसिफोर नोङो आदिबासि मानसिफोर नेपालि मानसिफोर असमिया मानसिफोर राजबंशी बङालि बिहारि गासैबो गावनि भाषा आरो संस्कृतिखौ लानानै थांनानै थानो लुबैयो डेभेलप खालामनो लुबैयो दा बेखौ आं नुदों जे बेखौ मावफुंनोब्ला फैगौ समनि जि राजनितिक सोलिबाय थानाय जे इउपिपिएलनि दारैहाय बियो बांसिन स्कप दङ इउपिपिएलनि मानसिफ्रा समग्र जाति गस्थिनि थांनानै थानायनि खोथा बाथ्राखौ सिन्था खालामदों बिथांमोना मोनफ्रोमबो जाति गस्थिनि भाषा संस्कृति उन्नयननि सिन्था खालामदों आरो स्पेसियेलि जोंनि बर' मानसिफोरनि थांनानै थानायनि बाथ्रा बिनि परिकल्पना बिथांमोनहा खालायनानै खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो आङो बिथांमोनखौ आरोबाव हेफाजाब होनानै थाबै आरो साबसिनै जोंनि जायगायाव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो जौगानायनि खामानि मावनाय बे खामानिखौ आगोल लांनो लुबैदों बिटिसिनि राजनितिकआ भबिष्यत अन्धकारथिं थांगासिनो दं बेखौ बयबो रायजो राजायानो नुगासिनो दङ बुंगासिनो दङ स्वयं बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बे खोथाखौ अनुभब खालामदों आंबो भाइस प्रेसिडेन्टमोन आङो स्पक्स पार्सनमोन दा बे समग्र खोथा बाथ्राफोरखौ अनुभब खालामनानै जोङो मोजां खामानि मावनो थाखाय गुबुन बेटार मोनसे अपरचुनिटि थानाय पार्टिनि प्रयोजन दं बाहाय थानानै बयखौबो ज' खालामनानै खामानि मावनायनि दिनैनि सम बेखौ बुजिनानै आङो इउपिपिएलआव फैदों आंथ' खावलायबाय थादों जे बयबो जोङो जिहेतु खौसेनि खोथा बुङो खौसेया मोननैनि गेजेराव माबा मोनसे द्वन्द्वनि थाखाय जुदि ज' जानो हालाब्ला अब्ला जोंनि मावथिफ्रा अबेबा मोनसेयाव ज' जायोब्लानो जोङो ज' खौसे थानो हायो ओंखायनो आंनि खावलायनाया जाहैबाय जिखुनु राजनितिक दलाव थाया मानो बिजेपियावनो थाया मानो कंग्रेसआवनो थाया मानो बिपिएफआवनो थाया मानो अबेबा दलावनो थाया मानो दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै ज' इउपिपिएलआव फैब्लानो जोङो मोनसे शक्तिशालि दल खालामनो हायो इउपिपिएलखौ आरो बिटिसिनि समग्र समस्यानि सायाव जोङो मोजाङै सिन्था धारा लानानै खामानि मावलांफिननो हायो